Hello friends, welcome to back my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेनसेबाव बरायहरनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जाहैबाय संनाय रेसिपि। आङो दिनैहाय पालेंजों पनिर संनो नागिरदों। बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो नागिरदों। आं माबोरैहाय सङो, मा होनानै सङो आरो माबोरै सङो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो अन्नानै नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। थ'दो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दायो आङो गिबियावनो थाव होनानै लाग्रोबाय पालें पनिर संनो थाखाय। थावखौ एसे दुंहोनानै सामब्रामखौ होनोसै। सामब्रामखौ एसे ब्राउन कालार जाजासिम एवनानै लाग्रोनोसै। पालें मैगं, ओमफ्राय बेयाव आङो हाइजें, सामब्राम गुफुर ओमफ्राय होनानै ओमफ्राय एसे माबानानै रुदबनानै फ्रिजाराव दोनखानायमोन बियो। ओमफ्राय नै दा आं बेखौ ग्राइन्डल' खालामगोन। ओमफ्राय नै सामब्राम गुफुर, हाइजें ओमफ्राय फानलु थाइसेल' होगोन। ओमफ्राय आं बेखौ ग्राइन्ड खालामनानै लानोसै, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। नै आङो बेखौ पालेंखौ ग्राइन्ड खालामनानै लाबाय, नै बेबायदि। ओमफ्राय दा बेखौ संनोसै। नै सामब्रामखौ ब्राउन कालार खालामनांगौ। बेयो सामब्रामा एसे ब्राउन जाहांबाय, एसे ब्राउन खालामबावनांगौ। नै सामब्रामा बिदि ब्राउन कालारनि जाबाय। बेयावहाय आङो दा पालें मैगंखौ होनोसै। दा आङो बेयावहाय संख्रि होनोसै। बेयाव जेबो होनाङा, संख्रिल' होनांगौ। दहायनो बे पालेंखौ ग्राइन्ड खालामनायावनो सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें ओमफ्राय फानलुखौबो ग्राइन्ड खालामफाखाबाय। ओमफ्राय दा नै आङो संख्रिल' होबाय, बेयाव जेबो होनांला। बेखौ एसे मोनहोनोसै, मोनहोनानै ओमफ्राय लास्टावहाय पनिरखौ होनोसै। नै बियो दा मोनबाय, नै दैया रानबाय। बेयाव आङो पनिर होनोसै। बेयो एसे रुदबनानै दोनखानायसोमोन नालाय, बेखायनो दसेनो मोनो। इजिथार लोगोफोर, नोंथांमोनहाबो संनानै जानाय। जोंनि गामिफोरावहाय बेबायदि मिक्सार बेफोरखौ बांद्राय बाहाया। बेहाय मिक्साराव होनानै बेबायदि सङोबा इजि जायो, दसेनो जायो। ओमफ्राय गोथावाथ' पनिरा ओरैनोबाबो गोथावखा, बिराद गोथाव जायो संनानै जानाय लोगोफोर। नै आं पनिरखौ होनोसै। ओमफ्राय पनिरखौ होखांनानै एसे फोमोनबावनोसै। बेखौ 5 मिनिटसो गोदौहोनोसै, होमबानो बेयो मोनबाय आरो। पनिरा न'आव बानायनायसोमोन जोंना, बेयो फ्रेस गाइखेरखौ बानायनाय। ओरैनो बे माबानिखौथ' जाखाया, बे पेकेटनि मानिफोरखौथ' जाखायानो। न'आवनो फ्रेस बानायनाय गाइखेरखौ बानायनानै दोनखायो, जोब्बानो बानायनानै दोनो। नै दा बेखौ संलायबाय, ओमफ्राय आरो गाबोन बानायनानै दोनसिगोनलाय, आरो बेखौ मालाबा संसिगोनलाय। नै बेखौ आं दा 5 मिनिटसो गोदौ होनोसै लोगोफोर।
नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम। माबायदि जादों, माबाफोर जायाखैबा खिन्थाहर। आरो नोंथांमोनहाबो संनानै जानाय। नै दा मोनबाय लोगोफोर बियो। जेबो होनाङा बेयावहाय थाव सेरनायावबो थावखौ होनानै थाव सेरनानै सामब्राम गोजाल' होनांगौ। सामब्राम गोजाखौ एसे ब्राउन जाहोनांगौ आरो सामब्राम गोजाखौ ब्राउन जाहोदो। ओमफ्राय बे फालें ग्राइन्ड खालामनायखौ होदो। होनानै ओमफ्राय बिदिनो एसे मोनहोनानै पनिरखौ होदो। बास जाबाय, मोनबायबो। नै दा आं बेखौ गेस बन्द' खालामसै, मोनबाय। ओमफ्राय दायो जानोसै टाइमाव एसे गरम खालायबावगोन नालाय, बेखायनो आङो बेखौ दा बिदिनो दोनथ'नोसै। मोनखाबायानो, आरो दायो बारा जाबावगोन। गरम खालामबा मोनब्रेद्रायगोन, बेखायनो आं दा बेखौ दोनथ'नोसै। थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।